खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन मोनो। मैया फुंबिलिनि समाव बिएसएफ हानजाया पाकिस्तान ड्राग्सजों लोगोसे AK-47 राइफलजों लोगोसे मेगजिन आरो 9mm पिस्तलजों लोगोसे मेगजिन, जामबुं आरो काश्मीरनि चाम्बार ओनसोलाव बोखांनो मोनदों। सावथुननि मुंदांखा फावखुंगुर सुपार स्टार रजनीकान्त बिथाङा कर'ना भाइरासजों जुजिनो सीएम रिलिफ फन्ड से करोड़ रां अनसुंथाइ होयो। तिनसुकियाव फिन आरोबाव खनसेबाव गेस बेरफ्रुनानै गोबां खहा जादों। सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारियावबो गावसोरनि जिउखौ जेबो सानालासै इमारजेन्सिनि थाखाय बाउसोमना साफ्रोमबो 108 सालायग्रा मावसुमाफोरा गावसोरनि दान बान्थाखौ थि समाव मोननो हायाखै। जाउनाव गोबां 108 सालायग्रा मावसुमाफोरा गोबां दुखु जारलायाव गोग्लैदों होननानै बिथांमोना मैया गोसोम सिलिं बेड्ज सिथाबनानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा देहा फाहामसालियाव डिउटिखौबो खालामनायजोंनो सोमावसारो आरो आसाम सरकारनि फारसे खुद्रिनाय फोरमायदों। थांनाय 2019 निफ्रायनो साफ्रोमबो 108 सालायग्राफोरा मोननांगौ दान बान्थाखौ थि समाव मोनबोनाय जायाखै होननानै बिथांमोना खौरांआव फोरमायना होयो। लोगोसे मोननांगौ दान बान्थाखौ थि समाव मोननो हायैयाव गोबां रोखोमनि दुखु जारलाखौ मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेनिखायनो मोननांगौ दान बान्थाखौ बे सानफानि गेजेरावनो साफ्रोमबो मावसुमाफोरनो सोनानै होनांगौ होननानै बिथांमोना दुखुनि गेजेरजों दाबि खालामदों आरो फैगौ समफोराव नांगौ बायदि गोदान सरकारखौ हेफाजाब होगोन होननानै फोरमायनानै होयो। रायजोआव कर'ना भाइरासजों जिउ गोमानाया गोख्रों नायबिजिरगोन। देहा फाहामगिरिनि गोरोन्थिनि थाखायसो ना न'नि लोरबांथिनि थाखायसो जिउ गोमादों बेखौ गोख्रों नोजोर होगोन होननानै मैया मन्थ्रि केशब महन बिथाङा फोरमायदों। रायजोआ दासिमबो अक्सिजेन एबा आइसिइउनि जेबो आंखाल जाथ'वाखै होननानै फोरमायो। बेनिखायनो कभिडजों जिउ जोबनायनि गुबै जाहोनखौ नोजोर लाखिनो जागोन होननानै फोरमायदों।